खुलुमबाय लोगोफोर आंनि संनाय गोदाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरो ओमफ्राय नै दाथ' अखा हागासिनो ओमफ्राय माथो खालामनो आरो अखा हानायखायनो आं भिडिअखौनो लानो हायाखै माइ गायनायावबो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय दा मोनाबाय नालाय एकदम गायनानै फुनानै फैबाय ओमफ्राय दा आङो फाजा एवगासिनो ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बे सासे मानसिया आंनाव कमेन्ट हरदों आरो नोमा खर'नि भिडिअ होननानै ओमफ्राय बिथाङा मानि थाखाय नोमा खर'खौ आंखौथ' मिथिला नोमा खर'नि भिडिअ होननानै माबादों आरो बुंदों आरो ओमफ्राय जेनेबा आङो जों होनदोंमोन जों गामिनिया सावरिजों जांख्राजों जेनेबा सावरिजों अदल बदल गायो सावरिजों अदल बदल गायो होनना बुंदोंमोन आरो बेखौसो नोमा खर' होनखो ना ओमफ्राय जों गामिनि सेंग्राफ्रा फरायोबो मावोबो होननायखौसो नोमा खर' होनखो आं बुजिला आरो ना आंनि भिडिअ खालामनाया जायाखै बेखौसो नोमा खर' होनखो बिथाङा ओमफ्राय जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबा नोंथाङा आंनो जेनेबा रिप्लाय होफिन आरो मानि थाखाय नोमा खर' होनदों ना भिडिअ खालामनायासो जायाखै भिडिअ खालामनाया जायाखैबा आं एसे मोजां खालामनो सेस्था खालामगोन ओमफ्राय आंनि भिडिअआ एसे लाला लिला जायो आरो ओमफ्राय आं बारा मोजां भिडिअ खालामनोबो रोंस्लाबा जेनेबा गोदानसोबो जाहैबाय नालाय लासैसो रोंलांगोन ओमफ्राय माथो बुंबावनो आरो बिथाङा मानि थाखाय एफा गाज्रि मोननानै नोमा खर' होनलायखो आं बेखौथ' मिथिला जेनेबा जों गामिनि सेंग्राफ्रा मावो नालाय आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाबाय जों गामिनि सेंग्राफ्रा मावो नोंथांमोनहा फोथायाबा जोंनि गामियाव फैनानै नायफैनो हागोन आरो नोंथांमोनहा नङा जेनेबा बे सासे मानसिखौ होनदों आं नोंथांमोनहा होमबा गासैबो जाजोबो नालाय ओमफ्राय माथो होनबावनो आरो जेनेबा जुदि कमेन्टफ्राथ' फैखायो होनबाबो आं बे कमेन्टनिनो रिप्लाय होनो होननानै सानबाय आरो ओमफ्राय आं जेबो भिडिअबो लाबोनो हाथ'थाराखैना ओमफ्राय माथो भिडिअ लाबोनो ना ओमफ्राय आं दाथ' बेस्थ' जायो नालाय गायनाय फुनाय सानफ्रामबो सोरांबानो थांनांगौ ओमफ्राय खामानि दामानियाबोथ' बेनोसै संनाय खावनाय जानाय लोंनाय होनबाबो बेथ' खामानि ना संनाय खावनाय जानाय लोंनाय गाइखेर सेरनाय अमा आदार होनाय बेफोरनोसै आरो खामानिया हालुवानि खामानि नालाय माथो होनबावनो ओमफ्राय आंथ' माइ गायनाय इखौ बाखाया मोजांसो मोनो जेनेबा जोंनि गामिना आरो ज' ज' गायनोसै नालाय ओमफ्राय बाया आरो इन्टारेस्ट ज' गायनायखाय मोजां मोनो जेनेबा दरनै दरथामबा आंथ' होनखादों जाय सिगांनि आंनि भिडिअ नायो बिसोर मिथिगोन दरनै दरथामबा खामला गरसेफोर होनानै खामला दरसे दरनैफोर होनानै आरो माखासे 6 बिगाफोरखौथ' आरामसे गायनो हायो होनखादोंना आं 6 बिगाफोरखौ आरामसे गायो आरो ओमफ्राय आंबो होबाय खामला माखासे ओमफ्राय आं माखासे गायनोसै जेनेबा न'खर संसार जालायनायावलाय ना माथो जेनेबा मावनांगौ दांनांगौ जानांगौ रावबो मावाबा मोनजाखाया आथिं आखाइसो मावाबा रावबो होफैखाया बेनिखायनो मावदांजा बारा गैया ओमफ्राय नोंथाङा मानि थाखाय बिदि बुंदों एसे आंनो रिप्लाय होफिनदो माथो ना मोनानि थाखाय आं भिन्दि भाजा एवबाय अखा हानानैनो रायलायनायखौ बारा खोनालाया आरोखि एफा दाउखा बायदि गारांखौनो नङाबा ओरैनोबा गारांखौनो सिगां खोनाग्रोयो भिन्दि भाजा एवबाय ओमफ्राय नैबे पापरखौ एवनोसै ओमफ्राय दहाय थालिर लाबोदोंमोन आं थालिर अमृत सागर जानोसै माखासे जाखांनायानो बुरजाथारमोन दाउदै दैसे गेब्रुनानै दंबावसै लकेल दाउदै जानोसै जोंहा लकेल दाउदै नै माबा आंहाथ' न'आव दाउ फाराम दंखायो ओमफ्राय बेनिखौनो सम सम मोनजायो ओमफ्राय दाउ फारामाबो गिदिर गिदिर नङा आङो ओरैनो लन लादों नालाय दाउ फारामनि बिनि थाखाय देखायनो आन्था ओरैनो एसे बानायदोंमोन ओमफ्राय पलट्रि फार्म आरो ओमफ्राय दा दाउआ बेनो एसे एनै दैयैखौ सम सम मोनजायो ओमफ्राय दा फिसा ओंखारस्रावनानै दं बिदिनो आराम लद्रे लद्रेनो ओमफ्राय दाउदैखौ जानोसै जोंहाथ' न'आव साबा जायो फिसाजो सानै बोराय बुरै ओमफ्राय बिखुनजो आरो बिथाङा आंनो दाउदै एवनानै जानोसैनो एवगासिनो हाब दाउदै हाब बयल एवलायबाय आरो उनसोगारो मालाय हिनजावखौ ने दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोब्बाय नामायजों जायामोन ओमफ्राय माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो ओमफ्राय आं एसे मालाबा मोजाङै देखायफिनसिगोन जुदि देखायनाया जायाखैबा गायनाय फुनायफोरखौ आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ फोजोबनानै बाय बाय जानायजों जायामोन नोंथांमोना भिडिअखौ आंखौ एसेबां गोसो गोरबो अननाय होननानै नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम साबायखर थाबाय ना बाय बाय